गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ। दिनै आङो इउटुबनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनायदों। सोरबा गोदानै भिडिअ बानायनानै इउटुबार जानो सानदोंबो जानो हागौ। मैया सासे इउटुबारा सासे हिनजाव मानसिखौ कल हरनानै रेकर्डिं खालामनानै इउटुबाव हगारनानै होदों। बेनिफ्राय बियो दा फेसबुकनिफ्राय लानानै इउटुबनिफ्राय लानानै गोसारजोब्बाय। जोबोर गिदिर गोरोन्थि। खोनासंनानै ला। दा जोंनि बर' समाजाव बुजायनाय माने सोरनिबा थाखाय मोजां बाथ्रा बुंनाय माने गावसो गाज्रि मोनजानाय। नों मा रोंगौ? नोंबोथ' बिब्दिमोन। गोबां बायदिसिना बाथ्रा ओंखारो जोंनि बर' समाजनि गेजेराव। बिनिखायनो बुङालासिनो स्रि थानायाबो जोंनि बर' समाजनि गेजेराव मोजां। बेनिखायनो रावबो जेबो बुङा। गोदोनि समावथ' बर'जों बर' बाथ्रा बुंनो ओंखारोब्ला मा खालामोमोन? डाइरेक्ट गावथारलायखायोमोन। बिसोरनिया बिसोरखौ गावलायबाय, बिसोरनिया बिसोरखौ गावलायबाय। जायखिजाया गावनो मोनबानो जायोमोन। गोबां मोजां मोजां बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदिनो मानसि थैलांदों। आरो दिनैबो जोंनि गेजेराव गोबां गावजों गाव एना एनि गाज्रि मोनलायो। फर एग्जाम्पल एनिथिं एमजे। थांखांनाय समाव एमजेआ गावनि गार्लफ्रेन्डखौ थाम्बनेल होदोंमोन। बेवहाय सासे एसिस्टेन्ट प्रफेसार दंफायोमोन। थाम्बनेलनि फट'आव एमजेखौ केस होदों। सिङाव मा काहानि दङ आं जेबो मिथिया। नाथाय एमजेखौ पुलिस केस होनानै गिदिंथिं होदों। एमजेनि भिडिअ'नो नायहैथां। आं बुंनाय राव नङा। बेनिफ्राय एमजेआ इउटुबाव फैसाबो बिलाइदों। सोरबा सोरबा बेनो दानबो हरदों। एमजेआ बियाखैबो जानो हागौ। नाथाय एमजेनो दानबो हरदों सोरबा सोरबा केसनि थाखाय। नुदोंना? सादारन फट'ल'आवनो दिनै फंबायमोन गाज्रि मोननाङा। बिदा होननानै माखासे इउटुबार्सफोर नोंसोर गावसोरनो हुसियार जा। आङो सोरजोंबा लोगो जानानै बाथ्रा बुङाखै। नोंसोरनि थाखायसो बुंदों। दिनै माखासे इउटुबार्सफोरखौबो नाय, गिदिरफोरखौ। बिसोरो सोरनिबा थाम्बनेलबो स' स' लाबोआ आरो बाथ्राबो बुङा। मानो? मानो बुङा बिसोरो? रिजन दङ। इउटुबाबो गावबा गाव केटेगरि दङ। नों ब्लगारबो जानो हागौ, हा? स्पर्टसनिबो जानो हागौ। बायदिसिना गावबा गाव इउटुबावबो केटेगरि दङ। नोङो बे केटेगरिनि अनगाबो नोङो बांद्राय खामानि मावनाङा इउटुबाव। नङाब्ला नोंनो खैफोद गोलैगोन। दिनै मा जादों? दिनै आंनियानो भाइरेल जाबाय। सोरबा हिनजावनियानो सोरबा सिख्लानियानो भाइरेल जाबाय। बे भाइरेल भिडिअ'खौ नोंसोरो इउटुबाव गावबा गाव लाबोनानै दि होफैदों आरो गाज्रि गाज्रि बेनिफ्राय स्क्रिनशट खालामनानै देहा नुजाजोबनाय थाम्बनेल होफैदों। बियो जाबाय नोंसोरनि खैफोद। नोंसोर गिनो गोनां बेवहाय। दिनै निउस मिडिया एसामिसनिखौनो नाय, हिन्दीखौनो नाय, बेफोरबायदि गाज्रि मायबा मोनसे जाथाय जायोब्ला बिसोरनाव पारमिसन दङ। जेरै प्राग निउस, निउस लाइभ बायदिसिना बिसोरनियाव लाइसेन्स दङ, पारमिसन दङ निउसनि। थेवब्लाबो बिसोरो सासे सिख्ला आरो सासे हिनजावनि मोखांखौ, मेगनखौ खोबथेनानै होयो। मानो होयो बिसोरो? दिनै भिडिअ भाइरेल जाबाय। हा? नाथाय जोङो बेखौ आङो इउटुबार होननानै, भिउ मोनदों होननानै, फैसा खामायनो होननानै गावबा गाव बिनि गाज्रि फट'खौ होफैनाय माने नोङो गावनो गावनि आथिङावनो मा होनदों? रुवाजों दानना लानाय। नों इउटुबाव बेसेबां फैसा मोनगोन? नों बेनिख्रुइ बांसिन सोक्कर मारिनांगोन। नंगौ, नोंसोरबो मिथिगौ इउटुबा मा बुस्थु। इउटुबाव गावबा गाव केटेगरि थायो। जोङो बिनि अनगा खामानि मावनाङा। जों बेखौबो मिथिगौ। थेवब्लाबो आङो फैनो गोनां समनि थाखाय बुंदो। साफ्रोमबो इउटुबारा गावबा गावनो सांग्रां जानाया गाहाम। सोरबा नङा सोरबा सासेया एक्सन लागोन। प्रब्लेमाव गोलैयो फंबायमोन। गुबुननि फट'खौ बेफोरबायदि इउटुबाव होनो हाया आरो होनो मोना।
निउस मिडिया पारमिसन गोनां लाइसेन्स गोनाङाबो बेफोरबायदि होआ। जों गोथौयै साननानै नाय, भाइरेल जाबाय सासे मानसिनि, नाथाय बे भाइरेलखौ जोङो स्क्रिनशट खामै थाम्बनेलाव देखायफैजोबोब्ला बे आरो मा जाबावनो हागौ? गोथौयै सानना नाय बैनि जिबनखौ। बे मायबा मोनसे जायोब्ला सोरनियाव गोलैगोन? नोंनियावबो गोलैफैनो हागौ, आंनियावबो गोलैफैनो हागौ। बेनिखायनो आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौबो नाय। आं मैया दाख्लै बे भिडिअ बानायगासिनो दङ। आं माबायदि भिडिअ बानायदों साननानै नाय। आङो मायबा मोनसे गाज्रि बाथ्रा बुंगोन, आंनि गाज्रि बाथ्रा बुंनायावनो बे मानसिया मायबा मोनसे जादेरबावनो हागौ। जोङो सोरनिबा जिबननि बागै, सोरनिबा लाइफनि बागै जोङो साननो गोनां जायो। जानायाथ' जाखाबाय, बेनि सायाव आरो जोङो मा बेखौ बांद्राय खालामदेरनो नाङा। थाम्बनेलफोरखौ हो, मोजाङै हो, भिउनि थाखाय। आरो बे गाज्रि मानसिखामोन, बिब्दिनो खालामनांगौ बिब्दिबो साननाङा। मोजां सान, एसे पजिटिभ सान, नेगेटिभ सानद्रायनाङा। एसे पजिटिभ सान आरो पजिटिभ साननानै मानसिखौ नांगौ जायोब्ला जोङो मोजाङाव लाबोनो नाजा। मानो होनोब्ला बेयो जेबो रोङा। मैयानि अडिअ कल रेकर्ड मोनाबिलिनि, बेयावनो बुजि मोनदों सासे इउटुबारा बेजों गुरै रायज्लायहरदों। मानो होनोब्ला बे इउटुबारनि रावानो गुरैखा, गोदैखा। बे जेबो बुजि मोनाखै। नाथाय बेयो इउटुबारसो, बेनियाव जेबो पारमिसन गैया। सोरजोंबा रायज्लायहरदो सोरबा मानसिया, बेखौ रेकर्ड खालामनानै हगारना होनांगौ, पारमिसन गैया। बेनि खैफोद दङ। जाय मानसिफोरा गावबा गाव हारसिंनो रेकर्ड खालामनानै हगारना होदो, बे खैफोद दङ। न' डाउट बे मानसिया खैफोद दङ होनखादां। मानो होनोब्ला रेकर्ड खालामनो हेगारनाय लोगो लोगो स्रि जागौमोनब्लाबो मा गासैबो मानसिफोरा मोनथिजोब्बाय। आरो इउटुबाबो बेखौ पारमिसन होआखै। आरो इउटुबनि बिगोमायाबो बेखौ बासायनो फैया। आंनिसो गथ' बियो इउटुबार, बिसोर भिडिअ होब्लासो आं फैसा मोनो। इउटुब बिगोमाया बिसोर भिडिअ होब्लासो आंनि इउटुबा थांनानै थागोन। इउटुब बिगोमाया बेफोरबायदि बुंफैनाय नङा मालाबाबो। जेरै निउस मिडियाफोरा बिगोमाया गावनि मानसिखौ बासायनो हागौ, थाखा फैसा बायदिसिना होनानैब्लाबो, माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला। नाथाय इउटुबाथ' नोंखौ मालाबाबो बासायनो फैनाय नङा। बेनिखायनो इउटुबाव थाम्बनेल होनायनि आगोलाव सानग्रो गावबा गावखौनो, सोरबाफोर इउटुबार जानो लुबैदोंब्ला आरो सोरबाफोर खैफोदाव गोग्लैनो लुबैदोंब्ला, पुलिसनि आखायाव केस होजानानै गिदिंबाय थानो लुबैदोंब्ला, सोरबा सिख्लायानो जा, हिन्जावानो जा, हौवायानो जा, भाइरेल जानाय लोगो लोगो अपेनै बेनि माबाखौ होना होफै, बाथ्रा बुं, राय। न' डाउट 100% खैफोदाव गोग्लैगोन फंबायमोन। आं मोजांनि थाखायसो बुंदों, गुबुना नायनाय नङा। जेरै एमजेखौ सासे एसिस्टेन्ट प्रफेसारा गावनि फट' थाफानाय, थाम्बनेल थाफानायल'आवनो केस होदों। एमजेखौ सोक्कोर फिदिंदों। उदालगुरि टु क'क्राझार, उदालगुरि टु क'क्राझार, एमजेआ गावनो भिडिअ होबाय थादों। नै आङो केसनि थाखाय ट्रेनाव थांलायनोसै, नै आङो केसनि थाखाय थांलायनोसै, हरनि 3टायाव सिखारदों, 2टायाव सिखारदों, एमजेआ गावनो भिडिअ होबाय थादों। मिथिबाय फंबायमोन। बेनिखायनो सोरनिबा गाज्रि फट'खौ थाम्बनेल होनायनिफ्राय गोजानाव था। नोंसोर आंखौ गाज्रि मोननो हागौ, नाथाय आं नोंसोरनि थाखाय मोजां बाथ्रासो बुंदों। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।